बिजेपि दोलोआव फैनायनि उद्देश्यआ मा जागोन? बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो गोदोनिफ्रायनो बिपिएफआव दंमोन बा राजिब सारजोंनो दंमोन। दा राजिब सारखौ जों मोजां मोनो बा बेनि थाखायनो जोङो दा बिजेपिआव राजिब सारजों जगदान जाफैदों बा लोगो लाफैदों। जों दा बिजेपिनिफ्राय जों जेनेबा ओंखारनो हाया, दिनैनिफ्राय जों जाजेनबाय, हाबजेनबाय आरो दा जोङो बेहायनो नांथाबनानै थागोन आरो दा जोंनिफ्राय माने जोङो बेल' नङा, मानसिया दंबावोमोन, माने फ्राय दाब दाब जायगायाव खामानि मावनो थाङो, बेनि थाखायनो फैजोबनो हायाखै जोङो आरो दा जोङो फैबावगोन उनावहालागै आरो मानसिखौ लानानै जोङो दा दिनै 14 जन दं। दिनै 14 जन दं। बनरगाव बियाबाव बिपिएफ दोलोआ देरहानायनि सुबिदा गैया, जायनि थाखाय नोंथांमोना दिनै ओंखारबोदों। बेखौथ' जोङो बुंनो हाला। नुहुरनायावथ' जोङो दा राजिब सारखौनो देरहागोन बायदिखौनो नुहुरदों। मानो होनबा जोंबो एसे एनै खबर मोनो, बेनि थाखायनो जों दा दिनै राजिब सारजोंनो लोगो जाफैदों आरो देरहागोन। बिपिएफ दोलोआथ' जेनेबा जों गोदोनिफ्रायनो दंमोन, खिन्थु दंबाबो जोङो बांद्राय मोजां मोनाखै आरो लिडिं खालामग्रा मोजां गैया। बेनि थाखायनो जों दिनै राजिब सारजों फैनाय जादों आरो फिन आरोबाव दिनै जयनिं हाबाफारि बबेनिफ्राय आरो साबेसे जयनिं जागोन? दिनैहाय जोंनि बंसि गामि प्राइमारि सिङाव थानाय गसकाटा गामिनि बिथांमोना गोदो बिपिएफनि गोख्रों मावथि वारकारमोन। इउर'पआव थानानै बिथांमोना खामानि मावोमोन। दिनैहाय बिथांमोना आंखौ गोसोखांनानै एबा आंबो बिसोरखौ गोसोखांनानै खावलायनाय बादि बिथांमोना दिनै नुजाफैबाय आरो बिथांमोना दिनैहाय आंजों जयनिं लाफैबाय। दा आसा खालामदों निस्सय बिथांमोना खोथा होनाय बायदि बिथांमोना आरो फिन आं सोंदोंमोन, नोंथांमोना आरो जयनिं जाखांनायनि उनाव फिन गिदिंनानै थांफिनगोन नामा फुराना पार्टियाव? बिथांमोना खोथा होदों, जों थाङा, जों मालाय बादि नङा, जों गोसो जानानै फैखाथारबाय, सारखौनो मदद होनो होननानै फैखाथारबाय जोङो, आरोबाव खुनु गिदिंनानै थांफिननायनि प्रस्न' गैया सार, जोंखौ बिसास खालाम होननानै बिथांमोना आंनो खोथा होदों। दा बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि न'खरनि साफा फेमिलि मेम्बार्स जाबाय बिजेपिनि। दा आसा खालामदों फैगौ जागोन गोनां बिसायख'थियाव बिथांमोना निस्सय आंनि जानानै गोख्रों खामानि मावगोन आरो मावनानै होगोन, बेखौ आंहा आसा दं। आरो बिथांमोना सिगाङावबो गोगोम सान हर नांनानै आंखौ देरहासार खालामखानाय वारकारफोर। दा बिथांमोना दिनैहाय फिन जुदि फैफिनबाय जेब्ला, आंहा बनरगाव समस्ति हिसाबै बारा साननांगौनि प्रयजन गैया। आंनि दिनैनि बे नुहुरनायाव बनरगाव हिसाबै आंहा बारा सोरखौबा पार्टिखौ गिनांगौनि प्रयजन गैया आरोखि। दा गुबुन पार्टिखौ जेरेखम सानसेनि उनाव सानसे फैगासिनो दं, आं गोबां जयनिं लागासिनो दं, आं लाबाय थाबावगोन। आं बिदिनो गिदिर लायाखैब्लाबो फिसा फिसा लाबाय थादों। बिथांमोनहा बुंदों नङा, आंनाव फैदों, रायज्लायफैदों, गावसोरनो आंखौ मोजां मोननानै आंनि मोखांखौ नुनानै सारजों नोंजोंनो जों जाखाखानोसै दिनैनो होननानै बिथांमोना दिनैबो आंजों आखाइ हमबाय, माला गानबाय। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बनरगावनि सासे MCLA जानानै आङो बजबनानै लाबाय मेम्बार हिसाबै। दिनै बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि जानानै खामानि मावसिगोन आरोखि, बेनो।